हेलौ लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनखौ फिनखौ जेबो गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोननै गोदान अफिशियेल मिउजिक भिडिअफोरनि सायाव एसे शेयार खालामना होनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय। स' गिबि आपडेटआव दङ अनजालि ब्रह्म ब्लग्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों दुदु जानो गाब्बाय। स' बे मिउजिक भिडिअआवनो स' गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा फेस्ला फाव खालामगिरिफोर बिथां अनसु लोगोसे मिजिं लोगोसे माइनाव बिथांमोनहा। स' बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों थमास गयारी, लिरिक्स टनखौ होदों थमास गयारी बिथाङानो। स' आरो बे मिउजिक भिडिअनिनो मिउजिकखौ होदों बेन राभा बिथाङानो। करिय'ग्राफखौ खालामदों अनसु लोगोसे मिजिं। मुवायाव दङ अनुबाला नार्जारी। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ स' बावैसो रिलिज जानानै थांखाबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो अनजालि ब्रह्म ब्लग चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। स' बे मिउजिक भिडिअआ स' जोबोद मोजां जादों दे लोगोफोर। स' नोंथांमोना सोर सोर बे मिउजिक भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जाखादों मानोना नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां अनसु मिजिं आरो माइनाव मोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरा माबायदि जायो। स' नोंथांमोना दासिमाव जुदि नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो। स' नेक्स्ट आपडेटआव दङ जौगा फिल्म्स प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो स' दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनिनो टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों साफेरे सुफेरे। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिबुंसार नार्जारी लोगोसे जेसमिन ब्रह्म बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जांगिला बसुमतारी लोगोसे पुर्निमा बर' बिथांमोना। लिरिक्स टनखौ होदों जांगिला बसुमतारी बिथाङानो। मिउजिकखौ होदों राजा गयारी। कनसेप्ट डाइरेक्सनखौ खालामदों लैथोमा बसुमतारी बिथाङानो। स' बे मिउजिक भिडिअआबो रिलिज जानानै थांखाबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोनहा सोरबाफोर बे मिउजिक भिडिअखौबो नायालासिनो थादोंब्ला बयबो जौगा फिल्म्स प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायहैदो। स' बे मिउजिक भिडिअआबो स' जोबोद मोजां जाखादों मानोना नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां जांगिला बसुमतारी आरो पुर्निमा बसुमतारी मोननि मेथाइ रोजाबनाया माबायदि जायो आरो बे मिउजिक भिडिअनि फाव खालामनायफोराबो जोबोद मोजां जाखादों। स' नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर बे मिउजिक भिडिअखौबो नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो। स' आरो बे मिउजिक भिडिअखौ नायनानै स' देग्लायनि फैनो गोनां रंजालि बैसागुआव बयबो रंजादो लोगोफोर। स' लोगोफोर लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान बर' सावथुन आरो मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थायो।